टिभि नायग्रा कास्टमारा फैबावबायसो नै फैबावबाय हमनायखौ नायदों बे आधा केजि लागोन आरो बेनि नाखौ नेगासिनो गोथौआवनो थांसिगोनलै एबार ना हमनाय नायदों ना हमनाय ना हमनाय दंला लिपस्टिक फुनदों नामा नोङो लिपस्टिक फुननाय दोनदों ओरैबो लायराय अ थांनो फुरा टिप टप जाना फैदों जे अ सेलथाव लाग्रासोमोन नामा रा गोदो सेलथाव लाग्रा साइस नुदोंलै खिन्थु आं बुजियालै होनलायनोसै सोरबा सोंबा हा सोरबा सोंबा आं बुजियालै मा सेलथावलाय होनलायनोसै जे खाथियाव फैब्रा मोजां सिनायाखै नंगौ केमेरायाव दा बबेसिम थांनो नागिरगासिनो नोङो आं मार्केटसिम मार्केट नाम थायोब्रा मार्केट बै मार्केट नामखौ होनदों मा नाम बैयो आंनि मार्केटआ नोंनि मार्केटसो थैस पार्सेल मा बुस्थु जागोनमोनलाय मा बुस्थु $249 मा बुस्थु बे नायनि मा बुस्थु फैदों मा बुस्थु बेलाय मा बुस्थु जाग्रा नंदोंमोन नामा नों मैया बेखौ बेनो बुस्थु इउज खालामो आरो ब्लु प्रिन्टार्स